खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि बोहैस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 23 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दुखुनांथाव बाथ्रा, बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बागानपारायाव सासे बर' आइजोआ जिबौजों सौजानानै अबथिरायै जिउ गोमाबाय। जिबौ सौनाय आइजोखौ डक्टरनाव नायालासे अजाजों ट्रिटमेन्ट होदोंमोन, नाथाय आइजोखौ रैखा खालामनो हायाखिसै। थैनाय आइजोनि मुङा जाबाय बेलास्रि बर'। एनएलएपि आफादनि गाहाय दैदेनगिरि एबा एनएलएपि आफादनि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ पुलिसआ हमना जेलाव दोननायनि सायाव एनएलएपि आफादा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलजों बिथांमोनहा मा फोरमायखो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो बुजिगोन। आंखौ दोनहैथों, जोंखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया, खिन्थु जों थांखियाव सिथाबनानै थागोन। आरो जाय केडेट्सफ्रा बा जाय मानसिफ्रा दा सारेन्डार जानो नागिरदों, आंहा बेयाव आपत्ति गैया। जुदि थांखियाव सहैनो सिगांनो मेंबायबा आरो जुदि हारिनि थाखाय जुदि मावनानै जुदि मेंबायबा आराम जिरायथों थाथों, खिन्थु जोंखौ दानासयथों। जों नासयजानायखौ बायो। जुदि मेंबायबा आराम जिरायथों, सारेन्डार जाहैथों, गभर्नमेन्टनिफ्राय जा मोननांगौ लाथों, आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैयाबो, आं मेगनबो साया। खिन्थु जोंखौ दानासयथों, पुलिसजों लोगो लानानै बा गभर्नमेन्टजों लोगो लानानै जोंखौ हेरेसमेन्ट दाहोथों, आं बेखौ खावलायो आरोखि। दा दावहारु जोहोलावफोर दङ एनएलएफबिनि, बिथांमोना जायफ्रा न'आव थांनानै दंहैयो, नोंसोरखौ आङो खावलायो, जुदि पुलिस बिफाननिफ्राय पुलिसनिफ्राय जुदि फन खालामोबा डाइरेक्ट बुं, औ आं एनएलएफबि, नंगौ नालाय नोंखौ खोन्थाना ला। खिन्थु भेरिफिकेसन जुदि लिंहरबा बुं, मानि थाखाय सों, अधिकार लानानै सों, हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंबा सों कि मानि थाखाय लिंहरदों, मानि भेरिफिकेसन। जोंथ' गभर्नमेन्टनि रिहेबिलिटेसन नांगौ होननानै जों दावहा नाङाखैना। जोंना स्पेसिफिक इसुस दङ, बर' हारिनि थाखाय इसुस दङ, जों बेखौसो नाजागासिनो दं दा लाबोफिननो। दा आङो खावलायो रायजो राजा बिथांमोनखौबो कि जानाखि जोंनि दा थासारि, जोंजों एसे सापर्ट खालामफा। दा जोङो माखासे जिनिसफोरखौ मावनो हायाखै जानो हागौ, नाथाय सानसे समाव जोंनाबो मोजां टाइम फैगोन, जोंबो मावगोन। बे समाव आं खावलायो रायजो राजाफोरखौबो, आइ आफा आदै मादै गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौबो जोंखौ दानासय, जोंनि लामाजों जोंखौ थाबायनो हो। नोंसोरबो नोंसोरनि लामाजों थाबाय, जोंबो जोंनि लामाजों थाबायगोन। थांखियाथ' मोनसेयानो ना, बड'लेण्डआनो ना। दा बे जिनिसखौहाय नोंसोर हाया हाया, जों नाजालायबाय, जों नाजानायखौ हाया हाया नोंसोरबो नाजाफिनगोन। जों खौसेथिजों जुदि ज' थाङोबा जों मोनहैगोनथ' बड'लेण्डखौ, मानो मोना जानो, मोनहैगोन। दा बेबायदि थांखिखौ लानायावहाय नोंस्रा जुदि जोंखौहाय जुदि गोसोनाय गैयाबा बा सानदोंबा बे जोङो सोरबा पलिटिकेल पार्टिजों प्रेसार जानानैहाय बिदि बुंदों, बे नङा। जों सोरबा इउपिपिएलखौबो सिनाया, जों सोरबा बिपिएलखौबो सिनाया। जोंहा पलिटिक्स होनायजों जोंहा सोमोन्दोआनो गैया। जोंखौ डिस्टार्बबो दाहो, बुंनानै हो गभर्नमेन्टनिफ्राय कि पुलिस प्रशासनफ्राबो जोंखौ बिदि दाखालामदों। मानो होनबा दा जोंनि आर्मि चिफआ जेलावसो दङ, एनआइएनि फानजारियाव दंहैयो। सोर सासेया मा सानगोन बे समाव आंबो बुंस्लाबनो हानाय नङा। गोजोन्थों। खिन्थु मोनसे जिनिसा बेनो क्लियारखा, जोंनिया 2014नि केसाव सोदोंथ' बिथांखौ, 2014नि सिगांनो बिनि आखा गैखाया, 2008 आखा जदों। दा 14आवहाय घटना जादों। दा 14आव घटना जानाय लोगो लोगो बे इनभल्भमेन्टआ गैया। आखाइ मोनसेजों बोरै बम गावनो, बोरै ग्रेनेडखौ गारनो बियो, बेबो आखिसो। बोरै सिलाइ गावनो बियो, बोरै एकेखौ गावनो बियो, बोरै एम16 गावनो बियो। आखाइ मोनसेजोंथ' गावनो हायाना, बेबो आखिजोंसो। दा बेबायदि खेथ्रआव थारमाने माखासे एभिडेन्सनि थ्रुयै बे थाब बेल मोनगोन आरोखि। जों नाजागासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोनखौ लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय, जोंनि एनएलएफबि आफादनि थासारिया दा मा जागासिनो दङ बेखौ जोंनि रायजो राजा, बर' आइ आफा आदै मादै, बिदा फंबाय, बिनानावफोरनो मिथिहरनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलजों जोङो बिसोरनो गुवारै मा जामारदों मा जामाराखै जोंनि दा एनएलएफबि आफादनि थासारिया, आं बेखौ मोजाङै फोरमायहरनो सानदों। सिगाङावनो जाहैबाय, जोंखौ सरकार एबा पुलिस बिफाननि मानसिफ्रा गोबां गादबनायनि गेजेरजों जोंखौ नासयगासिनो दङ। जेरै जोंनि एनएलएफबिनि आर्मि चिफ एम बाथाखौ जेरै गाज्रि सरासन्त्र खालामनानै दा हमनानै लांनानै एनआइएनि फानजारियाव दोनहैदों।
थिग बिदिनो दा जोंनि जानाखि थालांबावनाय केडेट्सफोर बा जोंनि दावहारु जोहोलावफोर बिसोरखौबो दा नासयगासिनो दङ सानफा एफा दा आङो एम बाथा जोंनि NLFनि आर्मि चिफनि केसखौ जानाखि बेखौ बिथांखौ हमना लांदोंमोन दा NIA नि साजा हैदों फानजारियाव दोनहैदों NIA नि फानजारियाव जेब्ला जादोंखि दोनहैदों बिनि केसा जाहैबाय 2014 नि केस बे केसा जाहैबाय गबनन्दा थाना बाक्सायाव होनाय केस बे बाक्सायाव बे समाव जोंनि आर्मि चिफ एम बाथाया बे समाव NDB मोन NDB S निमोन नाथाय जोङो दा NLFनि आर्मि चिफ जानायखाय जोङो दा बेखौ बुंफिननांगौ जायो कि 2014 आवहाय जोंनि आर्मि चिफ दानि आर्मि चिफ एम बाथाया एबा इनभल्भमेन्ट गैयामोन 2014 आव जानाय जाथायनि सिगांनो बिनि आखाया फारसे जनाय 2008 आव जनाय बिनि आखाया दा 2014 आवसो घटना जादों बियो दा 2014 आव जुदि घटना जानायाव आखाइ मोनसे गैयिया बोरै सिलाइगावनो बोरै बम्ब गारनो बेथ' मालाबाबो जानो हाया दा जोंनि जानाखि NIA नि जानाखि जाज दङ बेबो बुंदों कि नोंथाङा जुदि हेन्डिकेप मारबा जुदि नोंनि आखाया 2014 नि सिगां जुदि जमारदोंबा बिनि प्रमानफोर दं नामा होननायलाय जोङो जानाखि बे सवागार हस्पिटालाव जानाखि बे ट्रिटमेन्ट लादोंमोन बै समाव आरो सिभिल हस्पिटालाव जा लादोंमोन ओजों पाटनायाव जानाखि लादोंमोन बिनि डकुमेन्ट्सखौ जोङो हरजोब्बाय दा खोथाया जाहैबाय जानाखि जाथाय दा बेखौ आं बुंनो थाङोदि सिगांहाय आंखौ बुंदोंमोन कि जानाखि बिटिआर एग्रिमेन्टनि सिगां पिस एकर्डनि सिगां जाथाय जानाय बा कनभिक्ट जानाय जेलाव थाहैनायफोर बिसोरखौ बख'नो थाखाय टाइम लागोन होनदोंमोन दे कनभिक्ट जानायखाय बिटिआर एग्रिमेन्टनि सिगांनि कनभिक्ट जानायखाय टाइम लाबायानो गगोन गनाया खिन्थु दा खोथाया बेसोरदि बिटिआर एग्रिमेन्ट बा पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि दा बेबायदि फुराना केसाव लांनानै आरो NIA नि फानजारियाव जुदि दोनहैफिनोबा बे सोंलुखौ आङो जाय बिथांमोना कलमजों सिगनेचार होबोदोंमोन एग्रिमेन्ट खालामदोंमोन दा बे बिथांमोननाव आङो सोंनो लुबैयो बोरै जानो हाफिनखो जानो हागौ बिथांमोना जुदि नायोबा आङो रावनिबो पार्सनेल एगेन्स्टबो बुंनो थाङा नाथाय हारिनि सात्रआव आइ आफा बिमा बिफा आदा बाजै बिदा फंबाय बिसोरनि सात्रआव लानानै नोंथांमोनखौ आं दा बे जिनिसखौ सोंफिननांगौ जादों कि पिस एकर्डनि उनावबो कनभिक्ट जायै मानसिखौ दा NIA नि फानजारियाव हरफिननायनि खारना मा आंल' मिथिनो लुबैया आङो NLFB आफादनि आफादगिरि जानानै आंथ' बेखौ मिथिनो लुबैखागोन प्लास नोंसोरखौहाय दा रायजो राजाफ्राबो बे जिनिसखौनो मिथिनो लुबैदों कि बे पिस एकर्डनि उनावबो मानो दा NIA नि फानजारियाव पुरना जाथायनि सायाव बिजिरनायनि मानो सोहैफिननो मोनखो दा एम बाथानि थांबाय दा दाखालि साननै सानथामनिफ्राय जोंनि जानाखि NLFB दावहारु जोहोलावफोर दैज्लां बोथोरखाय न'आव थांनानै दंहैयो माइ गायनाय मा गायनाय बे समाव दा बेबायदि समावबो पुलिस आउटपस्टनिफ्राय फन खालामै कि नोंथाङा NLFB नंगौना नङा नोंथांनि थाखाय भेरिफिकेसन फैदों नोंथाङा थानायाव फैनांगौ बायदिसिना प्रेसार होगासिनो दङ कि नोंथांमोना भेरिफिकेसन खालामबाय होननानै नाथाय आं बुंनो थाङो जोंखौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय लिंहरनाङा जोंनि जानाखि डाटाफोर दङ बा लिस्टफोर दङ जों अलरेडि SPफोरनो हरजोबखाबाय साफा लेंहरनानै भेरिफिकेसन खालामनांगौ दरखार गैया नांगौबा आङो पुलिस बिफानखौ आं खावलायो SPखौबो खावलायगोन IGP बिटिसिखौ खावलायगोन जुदि जोंनि रायलायनाया सल्भ जायोबा बा जोंनि डिमान्ड्सखौ जों निगसियेट खालामोबा जों फुल डिटेल्स डाटाखौ जों हरगोन नांगौबा साफा केमावनो भेरिफिकेसन खालामबाय बिसोर उनाव खिन्थु दा नांथ'वा मानो होनबा दा मुहुर्त समाव जोंनि आर्मि चिफखौनो दा NIA नि फानजारियाव दोनहैदों बिसोरो दा होनबा जोङो माबे खोथाखौ लानानै जोङो भेरिफिकेसन खालामनो दा जोङो आं बेखौ क्लियार काट बुङो जोंनि जानाखि केरेसफोर दङ जोङो बिसोरनि डाटाफोरखौबो जों डिसक्लसबो खालामा जानाखि दङ बे थागोन आरो खोनानो मोन्दों दा जोंना बे बकब बिथांमोननि ग्रुपआ दा बिसोरो माखासे लिस्ट होदोंमोन कि बे मास मोनसे मोननैनि गेजेराव सानद जानोसै होननानैहाय दा जानो हागौ बिसोरनिया भेरिफिकेसननि थाखाय बिसोरखौ लिंहर आंहा आपत्ति गैया सानद जाथों आंहा आपत्ति गैया नाथाय जोंनि जानाखि बिसोरजों थाङा हसिया थालांदों केडेट्सफोर बिसोरखौ थारमाने लिंहरनांगौ दरखारबो गैया दा खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांमोना पुलिसफोरजों आरो गभर्नमेन्टजों एसे टाचाव थानानैहाय
जोंनि जानाखि दा न'आव थाहैनाय सेंग्राफोर बिसोरखौ एसे थारमाने मोजां मेगनजों नाया गाज्रि मेगनजों नायदों होननानै जोंनि जानाखि केडार्सफोर दङ बिसोर बुंफैदों आरो खोनादोंबो नुदोंबो प्रुफबो दङाखै माखासे जिनिसा दा बेखायनो आङो खावलायो दि बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिसखौ जोंनि थांखिया गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन लानाय नङा जोंना थांखि दङ आफाद हिसाबै बे थांखि सहैयागौ माने जोङो भेरिफिकेसनबो खालामनाङा जोङो गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन होननायखौबो जों नुनो नाङा सिगां जों सावरायग्रोगोन बिनि उनाव जुदि जोंनि थांखियाव सौहैयोबा जोङो मा लानांगौ मा लानाङा जों मा मोननांगौ मा मोननाङा बिथांमोना होथों खिन्थु दा नंथ'वा बे मुहुर्त समाव नंथ'वा जेब्लानासिम जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौहाय जेरै लांदों बिसोरो केम्पआव दोनफैफिनागौ मानि जों बेहाय जोंखौ भेरिफिकेसन खालामनांगौ दरखारबो गैया आरो जों हराबो दा बे आफादनिफ्राय जाय बिथांमोनहा थाखा फैसानि लबियाव थांदों बा ओंखारलांखाबाय बिसोर बिथांमोना दा बावैसोनो सारेन्डार जासिगोन होननानै खोनादों दा बिसोरनि सापर्टआवनो पुलिसफ्रा दा जानाखि जोंनि दा थालांबावनाय जों सारेन्डार जाया होननानै थानाय मानसिफोरखौ थारमाने बिसोरो एसे माबा खालामदों आरोखि माने प्रेसार होगासिनो दं आरोखि फै माबा मोनसे खालामनो हागोन होननानै दा बिथांमोननिया जानाखि बख'नि ग्रुप नाय बिथांमोना दि बिन्दासनो ओरैजाय बख'नि न'आव सेंग्राफोर दोनो बिसोरखौ पुलिसफ्रा जेबो खालामहैया गभर्नमेन्टआबो जेबो बुङा ओरै चिरां क'क्राझाराव ओरै माबा दङ मा होनोमोनलायो मेन लिडारफ्रा दान्दा दं राखाव दं दुलाराय दङ उदालगुरियाव लिडारा दङ बख' दा बख'जों सेंग्राफोर थायो बिसोरजों फैसा खांनानै जायो बेखौ गभर्नमेन्टआ जेबो होना पुलिसफ्राबो जेबो होना बिदिनो केम्प गैया बिसोरना दा ओरै क'क्राझारावहाय चिरां क'क्राझाराव दान्दा दङ राखाव दङ दुलाराय दङ आरो बिसोरो दा ओरै उदालगुरियाव केम्प दङ बिसोरना बख'नि न'आव जेनेबा दे सानै साथाम सेंग्राखौ दोननो हायो आपत्ति गैया दा क'क्राझार आरो चिराङाव जोंनि सेंग्राया जुदि न'आव थायोबा सोरबा बिबथिनि न'आव थायोबा अब्ला दाय जायो पुलिसफ्रा नाथाय आं मिथिनाय मथेब्ला बा जोंनि इनफरमेसन मथेबा जोंनि रिपर्ट लानाय मथेबा चिराङावहाय आमटेका बाजार मोनैनि सिगां केम्प दङ सेलेखा बा गोबोरखि बाजाराव केम्प दङ बिसिना आरो दादगारियाव मोनथाम केम्प दङ फिसा बेहाय सेंग्राफोर थायो बेबो सेंग्राफ्रा एनएलएफबि नङा सासे सानै एनएलएफबि दङ बिदिनो माखासे मा होनबाय सोरबा बिजनेस मावनानै जायोमोन सोरबा दाउ अमा सिथारनानै जायोमोन दा बेफोरनो थारमाने थांनानैहाय ज' थायो आरोखि ओमफ्राय बेयावनो सिटुवेसना मा जायो इनभाइरनमेन्टआ एसे गुबुंले जायो दा क'क्राझाराव दङ जारागुरियाव दालां खाथियावहाय केम्प दङ मोनसे आरो टिपकायाव दङ केम्प मोनसे होनबा बे पुलिस प्रसासन जानाखि क'क्राझार आरो चिरांनि बिसोरनियावबा बिसोरो जेबो खालामनो कि बिसोरखौबा थानो होयो नामा आंना सोंनाया बेसो नांगौबा आं खावलायो पुलिस प्रसासन बा गभर्नमेन्टखौहाय बिसोरखौ जानाखि बिसोरजों थाखा फैसा लबाव थांखाबाय नालाय बिसोर सान्दा जानो होननासो थांखादों दा आङो माखासे केडार्सफोरखौ सोंहरफिनदोंमोन कि नोंसोरना थांखिया मा नोंसोरदि थांबाय दे एनएलएफनि थांखियाथ' बे नङामोन दा थांखिया मा होननानै सोङोबा जोंना माबासो एक्सन ग्रुपनो सोरबा बिजनेस मावनो हाया गावसोरनो फैसा होलाङोबा डाइरेक्ट लाखिबाय 70,000 80,000 जुरिमाना फोनांबाय फैसाखौ लाबाय बहा हरो मिथिया बे जिनिसखौ जागासिनो दङ कुसुगावनि जायला होननाय सासे सेंग्रा दङ जायला होननाय कुसुगावनि बे गथ'आ दा मा खालामो ना थांखि दङ ना मा दङ जाय सोरबाफोर बिजनेस खालामनायावहाय माबा मोनसे गावसोर बिनो मोनाबानो माबा खालामो मा होनलायो अभारटेक खालामनानैहाय बा दुमखि होनानै फैसा दाबियो प्रुफआनो दङ नांगौ समावबा आं लाना फैगोन बे गथ'आ दा सिखाव मानसिखामोन बे गथ'आ अब्लाबो आफादाव फैनानै मोजां जागोन खोमा साननानै लाबोदोंमोन दा एखे खामानिखौ मावफिनदों दा पुलिसफ्रा मानो हमाखै बेखौ जोंनि मानसिफोर जानाखि न'आव थाहैनाय बेखौल'सो डिस्टार्ब खालामगासिनो दङ दा जुदि जानाखि बिसिनि केम्प दङ आमटेकायानो जा गोबोरखियानो जा दादगारियानो जा चिराङाव आरो क'क्राझाराव जारागुरियानो जा टिपकायानो जा थांनानै नायहै पुलिसफोरखौ आं थुनहरो थांनानै नायथां बिथांमोना गसाइगाव आउटपस्ट दङ साबकाटा दङ साबकाटानि आउटपस्टनि मानसिफ्राबो थानानि मानसिफ्राबो नायनो हागोन ओरैजाय रुनिकाटानि दङ चिराङाव बे मा होनोमोनलायो आमटेकानि दङ ओरैजाय आउटपस्ट दङ बा पुलिस स्टेसनाव दङ थांनानै नायहै मा खालाममारदों कयजन मानसि दङ केम्पआव बिदिनो थानो मोना ना बिसिना मोनसे केम्प थानांगौ जुदि थांखि दंमोनबा दा जोंखौ बुङो नोंसिनाथ' केम्प दंखायो जोंना केम्प गैया होननानै औ जोंना केम्प दङ केम्प मोननै दङ डिजाइननि केम्प मोननै दङ क'क्राझार मोनसे नै दा प्रेस मिट होनाय आरो मोनसे दंबावो उदालगुरियाव
दा आङो बेखौनो खावलायो रायजो राजाखौबो आङो बेखौनो खावलायो सों बिसोरखौ थांखिया मा खालामनो सानमारदों मानो NLF बेयाव हाबामोन दा मानो साननो जानो नागिरखो रायजो राजाफ्रा बे खोथाखौ सों मानो NLF बेयाव हाबामोन मानो NLF खौ दायामोन दा नोंसोरो मानो गावनानैहाय नोंसोर दा मानो साननो जानो नागिरखो थांखिया मामोन फैसा थाखानि जुदि माबा मोनबा मानो आफादाव हाबनांगौ बिजनेस मावना जाबानो जायोमोन ना दा मा खालामखो आफादनिफ्राय गावबाय होनना लानानै फैसा थाखासो खांनानै जायो केम्पबोथ' गैया बिसिना मेनटेन खालामनो केरेसबोथ' गैया बिसिनावहाय जानाखि अरिजिनेल स्टेट 20 जन बा 30 जननि बारा जाया ओरैनो नाम हरफादों दहाय इनफरमेसन मोननाय मथेबा जोंना एसपि स्पेसियेल ब्रान्चनि लाथुगा बुंहरदोंनो 80 जननि भेरिफिकेसन फैदों होननानै 80 जननि भेरिफिकेसना मालाबा फैया बिसोरसो लिरना हरदोंखि जोंनाव 80 जन केडेट्सबो दं होननानै दा बिदि नङा जानाखि सान्दा जानो गोसो दङ गावबा गाव ज' थाना मोनसे थानाव थाहैथों बिसोरो सान्दा जाहैथों आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया खिन्थु दा मुहुर्त समाव जों गभर्नमेन्टजोंबो रायलाया रावजोंबो सावराया जेब्लानाखि जों आरएमसि फैया नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअनि आपडेट लाबोनो थुलुंगा मोनो एसेनोसै गोजोन्थों।